बे समाव बिहारनि गिबि मन्त्रि नीतीश कुमारनि बीजेपी दोलोनिसिम मोनसे गोख्रों सोंथि इंराजि 2023 गोदान बोसोर हाबनाय लोगो लोगोनो बिहारनि गिबि मन्त्रि नीतीश कुमारा बीजेपी दोलोनिसिम मोनसे गोख्रों सोंथि सोंदों जाय सोंथिनि फिननायखौ गिबि मन्त्रि नीतीश कुमारा बीजेपी दोलोनिफ्राय थोंजोङै लुबैयाखैब्लाबो बुंथारनांगौ जादों। बीजेपी दोलोनि सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि देवेंद्र फडणवीसनि बिसि अमृता फडणवीसआ बावैसो गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदीखौ माहारिनि बिफा महात्मा गान्धीजों रुजुदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै गिबि मन्त्रि नीतीश कुमारा सोंथि सोंनो गोनां जादों। देवेंद्र फडणवीसनि बिसि अमृता फडणवीसआ बुंदों जोंहा दिनै सानै माहारिनि बिफा दं। नरेंद्र मोदीआ गोदान भारतनि बिफा आरो महात्मा गान्धीआ सिगांनि समनि माहारिनि बिफा। बे खोथाखौ खोनानाय लोगो लोगोनो गिबि मन्त्रि नीतीश कुमारनि गोसोआ उसुखुथु जायो आरो थोंजोङै बीजेपी दोलोनिसिम सोंथि सोङो। गिबि मन्त्रि नीतीश कुमारा बुंदों गोदान भारतनि गोदान बिफाया मा मावदों? गोदान भारतआव नरेंद्र मोदीनि बिहोमाया मा? नरेंद्र मोदीनि दैदेननायाव भारतआ बेसेबां जौगाखो आरो बेजोंनो लोगोसे भारतनि उदांस्रि सोमावसारनायाव आरएसएसआ मा बिबान लायामोन होननानै आरएसएसनिसिम सोंथि खालामबावो गिबि मन्त्रि नीतीश कुमारा।